Hello guys, ani goदान मोनसे भिडिअ बरायना थालायबाय बयनिसिमबो गोसो गोरबोजों दिनै दतमायाव एसे खामानि दंमोन आरो बेनि थाखाय फैनाय जादोंमोन दा बेजों लोगोसे थुलुंगापुराव हाबलांसै होननानै ओरै फैबाय आरो अखा हाबाय थानायजों बोथोरा जायगाया मोजां नङा आरोना दैजोब जायगायाबो बैथिं लोगो दं आंजों साइडआव नोंथांसे हाय नरदो हाय गतला राजा सानजों फैदो आरो जों एसे खामानि दंमोन बेखौनो शेयार खालामसै नोंसोरजों लोगोसे भिडिअ होनायाबो बारा जाना रेगुलार नायलांदो ओरै एसे साफा खालामथ'वाखै आरो ना अखा हाबाय थानायजों लेथ्रा जादों आरो जायगाया दैजोब आरो एसे सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय दाना एसे माथो अखासो हाफिननो नागिरबाय सान्दुं दुंबा हासिगौमोन ड्रेसफ्राबो लाजाथारलाना गाइसमान एसे टाइम पास खाथायनानै थांफिनसै न' फारसे नायलांदो भिडिअखौ एसे गथ'फोरनि ब्रेक टाइम जादों आरो ना नै जागासिनो दं नालाय उन्दैफोरखौ जाहोगासिनो ओमफ्राय जोंहा खामानियाव फैदोंमोन आरो ना खामानिया जायासै थांफिननांसिगोन न' फारसे देखायनाय जायासै आं जों फटक लानाय जायगाया हाग्रा दुजोब्बाय माथो गैला साफा खालामथाराखै माथो दासान्दि अखा हानायखाय साफा खालामाखै मा साफाखि आरो सिख्लाफोर फैनायाबो बिराद खम जाबायना दासान्दि ओंखायनो साफा खालामाखै दालांखौ एसे फटक लाना थांलाबायसै आरो जोंहा दालाङावनो आया हायबाय आं केमेरा खेबदों होनखाबाय बाय बाय गारि गाखोबाय दा सेरफांगुरि थांफिनसिगोन दा सेरफांगुरियाव बाजारा खादों दिनै समरगाफ्रा बेरायनोसै सेरफांगुरि बाजारावहाय सेरफांगुरि बाजाराव लोगो मोनसिगोन होनबा डाइरेक्ट नायलांबाय आंनि लोगोसे इन्टारेस्टिं मोनोबा दिनैनि भिडिअखौ आरोना जाग्रा जानि सेरफांगुरियाव सफैबाय जों सेरफांगुरियाव जाग्रा जानोसै जाग्रानि जों